नोंथाङा माब्लाबा सोरनिबा गोबां बेसेन गोसा बेसादखौ गोरोन्थियै सिफायफ्लांनानै होदों नामा? आरो नोंखौ रायनांगौआव रायालाबानो निमाहासो होदोंमोन आरो गोबाख्रबनानै लादोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, माब्लाबा नोंथांनि जिउआव बेबायदि जाथाय जाफेरदोंना? दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेबायदि मोनसे स्ट'रि खोन्थानो थांगासिनो दङ, जेराव मोनसे बायनाय लेमा एबा साथिया बायनाय गोसोखौ लुखांफिनदोंमोन। आरो जोबनायाव नोंथाङा बेबायदि साननो बाध्य जागोन दि मानसियानो जुदि बेबायदि निमाहा होयोब्ला इसोरा बेनिख्रुइ देरसिन आरो बेनिख्रुइ गेदेरसिन आरो बेसेबां इसोरा निमाहा होनो हागोन, बे बाथ्राखौ नोंथाङा साननो बाध्य जागोन। दे अब्ला बे रहस्यजों बुंफबनाय स्ट'रि आरो इसोरनि बोसोनखौ जोङो नायलांदोनि, जेरावहाय गोबां गोदै बाथ्राफोरखौ जोङो मोननो हागोन आरो गोबां बिदै गोनां बाथ्राफोरखौ जोङो मोनगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला जोङो जागायजेनदोनि। गामिनि सेराव सासे धोनि सुबुंनि न' दङमोन। गिदिर गिदिर बेंखनफोर, गिदिर गिदिर दरजाफोर आरो गेजेराव मोनसे गिदिर न'नि खथा, जेराव मोनसे आयनानि आलमिरा दंमोन। बै आलमारिनि सिङाव मोनसे सनानि लेम्प एबा साथिया जोंख्लाबनानै थायो। ओरैबायदि समायना, जायानो बेखौ नुयो बेनि गोसो आरो मेगना बै सनानि साथियावनो थायो। बुंनाय जायोमोनदि बे लेम्पआ 200 बोसोर बोरायमोन आरो बेयो दाउद बिथांनि गोदो गोदायनि नखरनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय एबा थाबोबाय थानाय मोनसे मान सन्माननि नेरसोन। बे गामियाव सासे हावरिया गथ' दङमोन, जायनि मुङा राहुल। राहुलनि बैसोआ 12 बोसोरमोन। नाथायब्ला उन्दैब्लाबो गोरिबनि थाखाय गोबां खामानि मावनांगौनि बिबाना बिनियाव दङमोन। बिनि बिफाया गुबुननि नखरफोराव थांनानै एबा न'फोराव थांनानै हाजिरा मुजिरा मावोमोन आरो बिमाया गुबुननि जिफोर बुबाय बायोमोन। आरो राहुलाबो बेबायदिनो फिसा बिला जा खामानिफोरा फैयो बै खामानिफोरखौ मावनानै गावनि बिमा बिफाफोरखौ मदद होयोमोन। सानसेखालिनि बाथ्रा, राहुला खबर मोनबाय जे दाउद माहाजोननि नखराव बेबायदि सासे खामानि मावग्रानि गोनांथि जादों होननानै, जेराव खामानिया जागोन दै लोंहोनाय, न' सिबनाय आरो एसे एनै इथिं बिथिंनि खामानिफोर मावथिंबायनाय। बै खबरखौ मोननानै राहुलनि गोसोआव मोनसे रंजाखांनाया फैबाय। बे खाबुआ केबल फैसा खामायनायनिल' खाबु नङामोन। बै माहाजोननि न' सिङाव हाबनायनि मोनसे सिमां दंखायो, जि सिमाङा जाफुंसारगोन। आरो बेबायदिनो राहुला माहाजोनखौ लोगो हमनायसै आरो बै धोनि दाउदआ राहुलखौ खामानियाव लाखिनायसै। सेथि सानावनो जेब्ला बियो हासिब सिबै सिबै बै गिदिर मोनसे खथायाव मोनहैयो आरो बिनि नोजोरा बै सनानि साथि एबा लेम्पआव गोग्लैबाय। साथिनि जोंख्लाबनाया साननि सोरां नांनायजों ओरैबायदि जोंख्लाबदों, गोबां समायना नुदों। राहुला बैयावनो गसंनानै नायबाय थाबाय, जेराव राहुला गावखौनो थर मोनाखसै जेन सोरबा जादु खालामनानै बेखौ गसंहोनानैसो दोनबाय थादों, बेबायदि गसंनानै थाबाय। बै सानखालि आलमिरानि दरजाया एसे गेवनानै दंमोन। बै समाव राहुलनि गोसोनिफ्राय मोनसे बाथ्रा फैबाय, आरो बे राहुलनि गोसोनिफ्राय फैनाय बाथ्रायानो जादों, बास खनसेल' आङो दांनायना नायनि नामा, खनसे दांनायनानै खनसे हमनानै नायनायनि नामा, बेबायदि मोनसे गोसोनि बाथ्रा फैदों। आरो बै समाव राहुला गावनि आखाइखौ लासै लासैयै बै सनानि लेम्प फारसे आवगाय हरनायसै। बिनि आसिफोरा सनानि लेम्पआव नांहांदोंल'सोमोन, अब्लानो हरखाबै सनानि बै लेम्पआ धामहै हायाव गोग्लैबाय। हायाव गोग्लैनाय लोगो लोगोनो सनानि बै लेम्पआ थुख्रानै जाबाय, बायबाय। बै समाव राहुलनि गोसोआबो लेम्प बायदिनो बायबाय। बिनि हां लानाया गोब्राब जाबाय। बिनि गोसोनि दिलकी धड़कना गोबांनिख्रुइ गोबां जाबाय। मेगनाव मोदै फैबाय आरो बियो साननो हमबाय, आंहाथ' जि खामानिखौ मावनो मोनदोंमोन बे खामानिनिफ्रायबो आं खारनो गोनां जासिगोन।
आरो जानोबो हागौ बिगुमा दाउदआ आंखौ पुलिसनोबो हरनो हागौ, पुलिसनो हमहोनोबो हागौ बेबायदि होननानै राहुलआ गोबां गाबनायसै। दान्दिसे समनि उनावनो थारैनो दाउदआ बै खथायाव मोनफैनायसै। बियो बायनाय साथिखौ नुबाय आरो लासैयै राहुलनि मेगन फारसे दाउदआ नायहरनायसै। राहुलआ गिनायजों मावग्लोबनानै बुंनायसै, सार, आं बेखौ गोरोन्थियै। बेबायदि बुंफुनाय समावनो बिनि मेगननिफ्राय रथ' रथ' बेबायदि मेगन मोदैया गबोदों जे बाथ्राखौनो बियो बुंजोबनो हायाखसै। दाउद बिगुमाया सिरि सिरि राहुलनि फारसे आवगायलांबाय। बियो बायनाय लेम्पखौ आखायाव लानानै आवगायलांदों आरो बियो गुरै रावै बुंनायसै, राहुल, बे लेम्पआथ' सनानि, नाथाय नोङो बिनिख्रुइबो आंनि थाखाय बेसेन गोसासिन। बे बायनाय लेम्पखौ आं फिन बानायफिननो हागोन, नाथाय नों बायदि सैथो गोसोनि मानसिखौ आङो खोमानानै लानो हास्थायाखै। बेबायदि होननानै दाउद माहाजोना राहुलखौ बुंबाय। बै सानखालि राहुलआ जिउआव गिबि खेबनि थाखाय बेबायदि मोनसे मोन्दांथिखौ मोननो हादोंमोनदि जेराव निमाहा होनाया साजानिख्रुइबो देरसिन मानसिनो फिथाइ होनो हागौ होननानै राहुलआ मोनसे मोन्दांथिखौ मोननो हादोंमोन। बै सानखालि दाउद बिगोमा एबा दाउद माहाजोना हास्थायोमोनब्ला रागा जोंनो हागौमोन, रायनो हागौमोन, बुनो हागौमोन आरो खामानिनिफ्राय होखारहरनो हागौमोन। नाथाय दाउदआ बैफोर गासैखौबो मावालाफानो निमाहा होनानै बै गथ'खौ खामानियाव दोनफिनबायसो। बिनि उनाव राहुलआ बै साननिफ्राय गोसो होनानै खामानिखौ मावफिननायसै। बिनि उनाव राहुलआ फरायनायाव जौगालांबाय आरो माहाजोना राहुलखौ कलेजसिम फोरोंबाय। डेट मिन्स सापर्ट होबाय, थाखा फैसा होनानै राहुलखौ मदद खालामनानै फरायनायाव जौगाहोबाय। आरो बै राहुलानो फैयै फैयै मोनसे समाव गावनि गामिनि फोरोंगिरि जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, सल'खौ जों बेसेखिनियावनो दोनथ'नोसै। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे सल'नि गेजेरजों जोङो बाइबेल मेसेजखौ नायदोनि दानियाब्ला। बे सल'आ खालि राहुल आरो माहाजोन दाउदनिल' सल' एबा बाथ्रा नङा, बे जों साफ्रोमनिबो काहिनी। अनजाग्राफोर, जोंबो जिउआव गोरोन्थिफोर खालामो। जोंबो राहुलआ जेरै बै सनानि लेम्पखौ सिफायदोंमोन बेबायदिनो इसोरनि होनानै दोननाय नियम आयेन कानुनफोरखौ जोङो सिफायो। रमारि 3:23 सिरिया बुङो, साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। अनजाग्राफोर, इसोरा जोंनि पाप थासेयावबो जोंनि पापखौ निमाहा होनो थाखाय थामथिम दं। 2 जहन 1:9 सिरि। नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जिसु ख्रिस्ट'आ सुबुं माहारिफोरखौ एथ'ग्राब अनो, जेराव जिसु ख्रिस्ट'आ सैसोनो गोनां जादोंमोन, बुग्लि जादोंमोन, क्रुसाव आलाय जादोंमोन। बै क्रुसाव आलाय जानाय समावबो गासैबो सुबुं माहारिनि थाखाय आर'ज खालामदोंमोन। बै गाज्रि सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामदोंमोन, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ सैहोदोंमोन, बुग्लिदोंमोन, सौदोंमोन, जोदोंमोन। बै सुबुंफोरनि थाखाय बेबायदि बुंदोंमोन, अ आफा, बिसोरखौ निमाहा हो, मानोना मा मावदों बेखौ बिसोर गावसोरनो मिथिया। लुकासनि 23:34 सिरियाव जिसुआ बेबायदि होननानै बुंदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ गावखौ दुखु होग्रा, सैहोग्रा, गावनि उल्थायै खामानि मावग्राफोरखौ जुदि निमाहा होनो हादोंब्ला, मा जोङो दिनै जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय सुबुंफोरखौ निमाहा होनो हाया नामा? ख्रिस्ट'नि बिसाफोर, फै अब्ला जोङो जिउआव बाहायनि। सेथि बाथ्रा, सोरबाफोर जुदि नोंजों गोरोन्थि मावोब्ला, नोंखौ दुखु मोनहैयोब्ला, बिखौ फिन खिथिर दाला, निमाहा हो। नैथि बाथ्रा, नोंथांहा माब्लाबा माबा मोनसे जाहोनाव माबाफोर नोंनिफ्राय गोरोन्थि जायोब्ला गिनो नाङा, सैथोयै सिमान ला। थामथि बाथ्रा, गोसोआव लागोन, साजा होनायनिख्रुइ निमाहा होनाया देरसिन।
दिनै नोंथाङा बे भिडिअखौ नायबाय थानाय समायाव एबा बे सल'खौ खोनासंबाय थानायाव दायो दान्दिसे सम साननानै नायनायसाय नोंथांनि जिउआव नोंथांहा सोरखौबाफोर निमाहा होनांगौ बेबायदि सुबुंफोर दङ नामा? जानो हागौ नोंथांनि लोगोनो निमाहा होनांगौ जानानै दङ। जानो हागौ नोंथांनि न'खरनि सोद्रोमाफोर, खुरमा बाहागिफोर, जानो हागौ नोंथाङा गावनोबो, बा जानो हागौ मण्डलीनि सुबुंफोर, जानो हागौ खाथि खालानि सुबुंफोर। दिनैनो आगानसे जौगालांदो आरो निमाहा होनायनि साथिखौ फोजोंदो। बायनाय साथियावबो सोराङा फैगोन एबा सोराङा जोंगोन जेब्ला इसोरनि आखाइया बेनियाव थागोन। दे अब्ला ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे सल'नि गेजेरजों दिनै जोङो बाइबेलनि बोसोनखौ मोन्थिनो हादों। निमाहा होनाया गोनांथि, निमाहा होनाया जोंखौ जौगाहोयो, निमाहा होनाया जोंखौ लासिंसिं खालामा। साजा होनायनिख्रुइ निमाहा होनाया देरसिन आरो देरहायो। दा बेयावहाय दिनैनो आगानसे जौगादो, आगानसे आग बारिदो, जों जेन निमाहा होयो। नोंथाङा जुदि सुथुर दङब्ला बै सुथुरफोरखौ निमाहा होदो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, भिडिअखौ शेयार खालामदो आरो गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।